Hallelujah, hallelujah. Praise the Lord. Christmas ni bयनिसिमबो गोजोननाय हरबाय बे समाव आरो बे समाव आङो नोंथांमोनजों फंनैसो इसोरनि बाथ्रा जिसु खृष्टनि सारिथायनि सोमोन्दै एसे बुंनो सानबाय। गाबोन समफोरनि गेजेरावनो जोंनि परब दिना गिदिर मोनसे परब बे जाबाय बर'दिन जायखौ जों क्रिसमास बेयो सानसेनि उनावनो फैसिगोन। दायो आङो क्रिसमासनि सोमोन्दै जिसु सारिजानायनि सोमोन्दै जेसे बिजाबनिफ्राय नोंथांमोननिसिम फंनैसो बुंनो सानबाय। जेसेनि 9 अध्याय बिनिनो 2 अध्यायखौ आङो फरायग्रोगोन। बिनिफ्राय आङो 6 अध्यायखौ 6 पदखौ नायगोन। आङो बे समावहाय 2 पदखौ फरायनो सानबाय। बेयाव माबायदि बुंदों बे बुहुमाव जिसु ख्रीष्टआ मानि थाखाय फैदों आरो मानो फैदों बेनि थाखाय जों नायगोन। बेबायदि बुंदों, खोमसियाव थाबायग्रा फोलेरा गेदेर स्रां नुनो मोनबाय। ओमफ्राय मा होनदों, गोथैनि दरसि दरलाबनि हादराव थाग्राफोरनि सायाव स्राङा जोंब्लावबाय। खोमसियाव थाबायग्रा फोलेरमानिफ्रा गेदेर स्रां नुनो मोनबाय आरो गोथैनि दरसि दरलाबनि हादराव थाग्रा गासैबो फोलेरमानिफ्रा मा होनदों, गेदेर बिसोरनि गेजेराव गिदिरथार मोनसे स्राङा जोंब्लावफैबाय। बे जाबाय सोमोनांथाव स्रां बे बुहुमाव जोंब्लावफैबाय। बेनो जाहैबाय जों बेखौहाय बयबो मिथिगौ। गोबाङा मिथिगौ, नाथाय गोबाङा मिथिया। दा सोरबा मिथियाखैब्ला मिथिनाय बायदि आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंनोसै। जों मानसिया बे संसाराव स्रांखौ माखौ होनो, सानखौसो होनना बुङो, नाथाय सान नङा दे। बे साना जाबाय जों बयनिबो थाखाय मोनसे साननि स्रां। नाथाय जिसु ख्रीष्टआ जाबाय, बियो बुंदों आंनो संसारनि स्रां होननानै। जों जहननि गाहाम जहननि 8 अध्यायनि 12 पदआव जों फरायना मोनो। जिसुआ बुंदों आंनो संसारनि स्रां। जायहा आंनियाव फैगोन बिसोरो माब्लाबाबो खोमसियाव थाबायनाय नङा, नाथाय बिसोरो स्राङाव खामिगोन। दा बेखायनो जिसु ख्रीष्टआ जाबाय संसारनि स्रां। जायहा बिनियाव फैगोन बिसोरो थैनायनि लामायाव थांनाय नङा आरो आद्रि जानाय नङा आरो जेब्लायबो मोजांखौ साननो हाग्रा जागोन, मोजांखौ बुजिनो हाग्रा जागोन। बे खोमसिया जाहैबाय असैथो आरो गाज्रि फाब। बेनो खोमसिनि खामानिया। मानसि सिथारनाय, जिनाहारि खालामनाय, मुगैनाय, नासयनाय, दावहा नांनाय, अननाय गैयै, गाज्रिखौ साननाय, थगायनाय, बुलाय सोलाय खालामनाय, हिंसा खालामनाय, बेफोरनो खोमसिनि खामानि। दा अब्ला गेदेर स्रां नुजाबाय जोंनि गेजेराव। दा बे स्राङा जाबाय जोंनि गोसोखौ बेखेवनो थाखाय, जोंखौ जोंनि गेजेराव मोजां आखल आरो बिजिरनो हानाय मोनसे गोहोआ। बे जाबाय गोथार इसोरनि बिसा हौवा, बोलोग्रा इसोरनि बिसा हौवा जिसु ख्रीष्टआ मानसि महरै बे बुहुमाव फैबाय। दा जोंनि गेजेराव आखल आरो मिथिनाया जोंनि सायाव फैबाय। जोंनि गेजेराव गिदिर सासे फोरोंगिरि फैबाय। जोंनि गेजेराव सासे गिदिर मन्थ्रि फैबाय। सासे फाइनान्स मन्थ्रि, सासे गिदिर राष्ट्रपतिनिख्रुइबो राष्ट्रपति, राजाफोरनिबो राजा, फोरबुनिबो फोरबु। बे फोरबुआ बे बुहुमाव फैबाय। बेनो जायखौ जों इम्मानुएल होननानै बुंदों, इम्मानुएल होननानै मिथियो। जिसु ख्रीष्टआनो बेनो स्रां। दा बेनिखायनो गासैबो बे संसाराव थानाय, इनायाव थानाय, पापजों जिउ खांनाय मानसिफ्राबो जिसु ख्रीष्टखौ मिथिब्ला मोजां आखलखौ सोलोंनो हागोन, सैथोनि बाथ्राफोरखौ जोङो बुजिनो हागोन आरो गाव गावनि जिउनि गोथांनि बिसय, जों माबायदि थाबायनांगौ, जों माबायदि मानसिखौ अननांगौ, जों गावखौ जेरै अनो गुबुनखौ जोंबो बेबायदि अननायनि बिसय जों जिसुनिफ्राय मिथिनो हागोन। जों खाथिनि मानसिफोरखौ गावखौ बायदि अननो हागोन। बे जाबाय इसोरनि बाथ्राफोरखौ जों मोजां मिथियोब्ला।
अनलायनाय गैयैखौ अनलायनाय खौसे खालामनो थाखाय नासयजानायनिफ्राय सुख'नो थाखाय पापनि लामायाव थाबायनायनिफ्राय पापनिफ्राय गोसो सोलायहोनो थाखाय इसोरा गावनि फिसा हौवाखौ बे संसाराव जों बयनिबो थाखाय नस्थ' जागोन प्राणफोरखौ नस्थ' जानो रोङियाव जोंखौ बोस्लायनो फैबाय लोगोफोर। दा बेनो जाबाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैबाय। बे 2000 बोसोरनि सिगां जोनोम जाफैबाय। दिनै जोंनि गोसोआव फोरबोआ बयनिबो न'खराव फैगोन, जायनि थाखाय गासै न'खरफ्राव दिनै ख्रिस्टियान न'खरफ्राव मानि थाखाय हाथरखि थरफा थरफा जोंगासिनो दङ। बे जाबाय जिसु ख्रिस्ट' सारिजानायखौ फोरमायदों। जोङो मिथिगौ नुजाहाजेननायनि 22 अध्यायनि 16 पदआव जिसुआ बुंदों, आं जिसु, आङो फुंनि जोंब्लावनाय हाथरखि होननानै बुंदों। दा बेखायनो जिसुनि जोनोम साननि बिषय जों मोजां मिथिबाय। आरो जों नायबावनि 6 पदखौहाय 9 अध्यायनि 6 पदखौ बेयाव बेबायदि बुंदों। लोगोफोर जों बयबो गोसो होनानै खोनासंब्ला जों मोजाङै मिथिगोन। जायफ्रा मिथियाखै बिथांमोना बुजिनो मोनगोन। मानोना जोंनो लागै सासे फिसा हौवाखौ सासे हौवासा गथ' जोनोम जाबाय। सासे फिसा हौवाखौ जोंनो होनाय जाबाय। आरो हादांग्रानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन। बिनि नामा आसरित मन्त्रि, बोलोग्रा इसोर, अनजिमा गैयै बिफा, सान्तिनि राजा दोनजागोन। जोंनो लागै सासे हौवासा गथ' जोनोम जाहोबाय। आरो सासे फिसा हौवाखौ जों बयनिबो बुहुमनि मानसिफोरखौ रैखा खालामनो थाखाय सासे हौवासा गथ' जोंनि थाखाय हरनाय जाबाय। ओमफ्राय बे मानसिनि फाफ्लियाव गासै बुहुमनि मानसि जातिमानिनि हादोरनि मोनफ्रोमबो हादोरनि दायथ' देशखौ सासन खालामनाय, मानसिखौ सासन खालामनायनि दायथ'आ बिनि फाफ्लियाव थागोन। आरो बिनि रायजो खुंनाया माब्लाबाबो जोबनाय नङा होनो। आरो बिनि मुङानो जाबाय आसरित मन्त्रि, बोलोग्रा इसोर, अनजिमा गैयै बिफा आरो सान्तिनि राजा मुं दोनजागोन। लोगोफोर, बेनिखायनो बियो जोंखौ बासायनो फैबाय। जों मिथिगौ बे संसारनि गासैबो राजा, मिनिस्टार, मन्थ्रिफोरनि थासारिफ्रा एबा हादोर बेंनायफ्रा ट्राम्स हिसाबै दोनजायो। 5 बोसोर मोजां मावब्ला नेक्स्ट 5 बोसोर आरोबाव प्रम'सन जाबावगोन, बिनिफ्राय जेननो गोनां जायो। नाथाय जिसु ख्रिस्ट'नि बे संसारखौ सासन खालामनाया, जिसुनि बे संसारखौ बेंनाया, जिसु ख्रिस्ट'नि बे संसारखौ रैखा खालामनानै नेनाया अरायबोनि थाखाय माब्लाबाबो बियो ट्राम्स नङा। आरो रावबो बिनि सासन खालामनायखौ, बिनि बेंनायखौ बिनिफ्राय गोजान खालामनो हाया। खारन सोरगो आरो बुहुमनि गासैबो एक्टियारा जिसु ख्रिस्ट'नो होनाय जाबाय। इसोर बिफाया, आफा इसोरा गावनि सासेल' फिसा हौवा जिसु ख्रिस्ट'नि गासै बुहुमनि मानसिनि जिउनि थांना थानाय, मानसिखौ दैदेननाय, देशखौ सासन खालामनाय, राजाफोरखौ फसंनाय, मानसिखौ बासायनाय, पापफोरखौ क्षमा होनाय आरो सोखानाय, गोथैखौ फोथांनाय, गासैबो सोरगोआव लांनाय, बे गासै दायथ'खौ जिसु ख्रिस्ट'नो इसोरा बे बिबानखौ होबाय। गासैबो दायथ'आ जिसुनियावसो दङ लोगोफोर। बेनिखायनो बे जिसुखौ जों फोथायब्ला जोङो बासायजागोन। आरो सोरगोआव बे जिसु ख्रिस्ट'आल' लांनो हागौ जों बयखौबो। आरो बेल' जोबनायाव बिसार खालामगोन बुहुमनि मानसिफोरखौ। बिनि सिगां बे आसरित मन्त्रि, जों माब्लाबा खोनाफेरबायना आसरित मन्त्रि होननानै? खोनाफेराखै। आरो बोलोग्रा सासे राजा जों मालाबा खोनाफेरदों? खोनायाखै। आरो अनजिमा गैयै, सिमा गैयै, अनन्त कलिया, जोबनो गैयै सासे दैदेनगिरि जों बुहुमाव सासेखौबो नुनो मोनाखै। नाथाय जिसु ख्रिस्ट' हले सोरगोआव, बे बुहुमावबो गासैनिबो बियो महान। बियो आसरित मन्त्रि, आसरित बियो फाइनेन्स मन्त्रि, आसरित बियो राजा, आसरित बियो
मिनिस्टार बे आसुरित सासे सान्थिनि राजा बे आसुरित सासे फोरोंगिरि बियो मास्टार अफ मास्टार बियो राजानिबो राजा बियो फोरबुनिबो फोरबु बियो सोमोनांथाव सासे दैदेनगिरि जिसु ख्रिस्ट'आ बेनिखायनो बे सोमोनांथाव दैदेनगिरि जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बयखौबो दैदेननो लुबैयो जोंखौ गाज्रि लामानिफ्राय जोंखौ बासायनानै सैथो लामायाव दैदेनलांनो लुबैयो आरो बिनि खामानियानो जाहैबाय जों बयखौबो खौसे खालामनानै सोरगोआव लांनो थाखायसो लोगोफोर रावबो जेन आद्रि जाया बे संसाराव नस्थ' जानो गोनांनिफ्राय नस्थ' जानो रोङियावसो आरो मानसिफोरखौ नोरखाव थांनायनिफ्राय बासायनानै सोरगोआव लांनो थाखायसो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैबाय जों बेखौ जायफोर नाजावगोन फोथायगोन बेनो गोथां इसोर जिसु गावनो बुंखाबाय आंनो लामा नंगौ आरो गोथां आंजों नङाब्ला रावबो आफानि सोरगोआव सहैनो हाया होननानै जों बाइबेलाव गाहाम ज'हाननि 14:6-7 जों नुयो दिनै बे बर'दिननि सोमोन्दै आं बेखौनो बुंदों जे जों बयबो हादोर मानियावनो बे जिसुखौ बयबो वेलकाम खालामनायनि सम आरो मा गोनां मा गैयै मा धोनि मा गरिब मा गोरों मा रोङै गासैबो रंजानायनि सम खारन गासै बुहुमनि मानसि मानिनो थाखाय बे बासायग्राया फैनायखाय जोङो बेखौ बयबो नाजावनांगौ आरो बयबो बे गाहाम बाथ्राखौ खोनासंनायजों जोंनि जिउआव लुखांजागोन जोंनि गोसोफ्रा रंजाखांगोन बे जोनोम दिनाव जिसु ख्रिस्ट'नि जोनोम दिनाव जोङो रंजायालाबा थानो हाया जोङो मोसायालाबा थानो हाया रंजानायजों जानाय लोंनायफोरजों मोजां रंजानाय बाख्नायनाय सिबिनायफोरजों इसोरखौ मान होनायनि सम बे समा खारन जोंनि गोसोआनो इसोरनि थाग्रा मन्दिरखाय अरायबो जोंनि गोसोआव फोरबोआ फैनो गोसो जायो लोगो बेनिखायनो जों बयबो बे जिसु ख्रिस्ट'आ जे जोंखौ दैदेनो बे संसारनि बोलोआ जोंखौ आद्रि खालामो नाथाय इसोरनि बोलोआ इसोरनि अननाया जोंखौ जिउआव खौसे खालामो आरो जोंखौ गोथार खालामो जोंखौ गुर गनाय खालामनो हास्थायो बियो जोंखौ नंगौ लामायाव दैदेननो हास्थायो बे जोंखौ सैथो लामायाव अरायबो दैदेननो हास्थायो बे जोंखौ पापनिफ्राय बासायनो हास्थायो आरो बे जोंखौ सोरगोआव लांनो बियो हास्थायो लोगोफोर बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ जों जायफ्रा खोनाबाय जों थारैनो बुजिबाय जिसु ख्रिस्ट'आ जाबाय बियो गोथां इसोर आरो जों जेरावबो शास्त्रआव जों नुनाय नङा गोथां इसोरखौ जिसुआ गावनो बुंदों जिसुआ गावनो बुंदों आंनो गोथां इसोर होननानै बेनिखायनो जोंनि गोसोफ्रा नंगौखौ बिजिरनानै लानायनि सम जाबाय आरो बे बर'दिननि गेजेरजों लोगोसे सासे राजाफोरनि राजा मन्थ्रिनि आसुरित मन्थ्रि बोलोग्रा इसोर अनजिमा गैयै सान्थिनि राजा दिनै बे सान्थिनि राजा नोंथांनि न'खरखौ सान्थि होनो गोसो जायो जोंनि न'खराव सान्थि गैयाला सान्थिखौ नांगौब्ला जिसुखौ फोथायनायजों जों सान्थिखौ मोनगोन बेनो जोंनि थाखाय गेदेर मोनसे आसुरित सासे लिडारशिपनि गोनांथि जिसु ख्रिस्ट'आ आसुरित सासे फोरोंगिरि बियो आसुरित सासे मिनिस्टार बियो जोंनि आसुरित सासे मन्थ्रि बियो जोंनि आसुरित सासे सोमोनांथाव सासे राजा बियो जोंनि फोरोंगिरि बियो बासायगिरि बियो जोंनि अनख'इसोर बेनियाव जों फैयोबा माब्लाबाबो जोंहा आद्रि जाबावनाय गैला जोंनि गासै जिउआव मोदोमावबो जोंखौ बे जथेस्थ' नांगौ बादि बोरखौ होनानै जोंखौ दैदेननो हास्थायदों बेखौ ओंखायनो 2023नि गोजोननाय आरो बे समाव हामबायनाय आरो बे समनि गाहाम बाथ्राजों लोगोसे नोंथांमोन बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामबायनायखौ जासिनायजों लोगोसे बर'दिननि मेसेज माबायदि जों जोनोम जाहोनांगौ जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गोसोआव बेनि सोमोन्दै आरो सासे आसुरित राजा सान्थिनि राजा जिसुनि बिसय आरो खोमसिनिफ्राय स्राङाव माबायदि फैनांगौ आरो स्रांनि गुदिया सोर आरो संसारनि स्राङा सोर बेखौ जों थारैनो मिथिनो हाबाय बेखायनो इसोरा नोंथांमोन बयखौबो बे 2023नि बर'दिनजों लोगोसे गेदेर आशीर्बादखौ लाबोथोंसै गासै न'खरफोरनि सायाव साफ्रोमबो खोनासंगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ गोजोननायखौ बावहरबाय बयनिसिमबो हेपि मेरि क्रिसमास टु अल थेंक इउ सो माच